kumbra dali dali sini. Jadi tadi makanan aku dia nih, jadi nani kumbra, ada remes sambal banjir, sambal bubuk. Sudah kita aduk. Coba kita makan keras sudah makan bukan itu. Artinya kan sudah Dali. Mairungan नै लोगोफोर गामिनिफ्राय लाबोदों साथामनि मोनो आरो बिराद मोजां मोनो लावजों मोजांथार बुरजानो मोनदोंथ' खोमसि लाइटबो जाया फैलायगौ अखा फैलायगौ Dali संग्रानोसै दे Daliजों खुमब्राजों दहाय बिबारा थिखिनिसिम बारायलायफैबा अमाजों जोंबायदि नुखाबाय ससे गोथाव मोनो लोगोफोर सोर जानो गोथाव मोनो आंना भिडिअआ गोबाव जासो हगारनाय जायो आरो सोरबाफोर निउ नायदोंब्ला प्लिज लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर ओरैनो नायनांगौ दाथा सबाय बिमा आलु दरनैसो लानोसै भाजा दालि जहलजों खुमब्रा बेनिफ्राय सबाय बिमा दालि थाबाथाय भाजा थानांगौ आरो जोंना भाजा जासोगारो लोगोफोर सारायाबो दुंबाय Dali, coba lihat aja, Dali,